गिबियावनो जाय बिथांमोनहा दिनै पानेरि दख'राजों सेथि मासि थांनाय मेट्रिकआव मोजां उथ्रिनायनि थाखाय जाय बिथांमोनहा मान बावजाबाय बिथांमोनखौ आङो फिन खनसेबाव नोंथांमोननि गेजेरजोंहाय कंग्रेसुलेसन जासिदों। फरायसाफोरजोंबो रायज्लायदों। जोंहा दा उन्दै बे जाय बिथांमोनहा पास जाबाय बिथांमोननि थाखाय फैगौ समफोरावहाय मावनो थाखाय गोबां स्कप दङ। न' डाउट खस्थ'बो दङ, खिन्थु खस्थ'जों लोगोसे मावनो गोनां बहुद थारमाने लामाफोर राहाफोर दं आरो। गतिके बै जे राहा बा लामाफोर बेफोरखौ सिनायनानै थिगैनो जुदि खस्थ' खालामोबा साफ्रोमबो फरायसाया जे फैगौ बिथांमोननि जे इयुन, बे इयुना जे गोजों बेखौ जों नुहुरो आरो बेखौनो जों खावलायदों। जायखि बिथिङाव बा जायखि लाइनाव थाङा मानो थिग मथे जुदि मोजाङै खामानिफोरखौ मावोब्ला, थिग मथे समफोरखौ जुदि बाहायोब्ला निस्सय बिथांमोनहा जौगासारगोन। आरो आसा खालामबावदों फैगौ बोसोरफ्रावहाय दिनै जे बिथांमोनखौहाय जेसेबां बिथांमोनखौहाय थारमाने बे गथ' उन्दै जोंनि फरायसाफोरखौहाय बरायदों, बे फिगारा, बे सानखोआ फैगौ बारावहाय बेनिख्रुइ डाबल जागोन बेखौ जोङो मिजिंथिदों। जों नुबाय माने दायो उथ्रिसारनायनि जि बिबां बे माने उदालगुरि जिल्ला हिसाबै जोबथारनायनि सेकेन्ड पजिसनाव दङ। दा बेखौ एसे गोजौसिम लाबोनो थाखाय निस्सय बेनि थाखायथ' जों बयबो खस्थ' खालामनांगोन। बेवहाय खालि फरायसाल' नङा बा फोरोंगिरिल' नङा, जों बयबो जों दिनै फरायसा आफादनिफ्राय आराम्भ' खालामनानै गासैबो बयबो जुदि मोजाङै जुदि नाजायोब्ला, मोनसे बिथांखि लानानै जुदि खामानिखौ जुदि मावोब्ला निस्सय जोङो बे जिथु पजिसन, बे पजिसनखौ फैगौ बोसोरफ्रावहाय निस्सय इमप्रुभ खालामनो हागोन आरो गोजौसिन थाखोआव फैनो हागोन होननानै जों आसा खालामो। आरो बेनि थाखाय बयबो फैगौ समावहाय बेबायदि मोजां बिथांखि लानानै खामानि मावगोन होननानै आसा खालामदोंबा बयनिफ्रायबो बे आसा बयनिफ्राय मिजिंखौ थिनाय जाबाय।